दिनै बे देरहासार इस्राएलनि चेनेलनि दुवारै जोङो दिनै मोनसे नैबे चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि हल सामथाइबारि कमिटि हलाव जोङो मोनसे दिनै अल आसाम दिखियाजुलि धेमाजि आरो उदालगुरि बाक्सा चिरां आरो क'क्राझार आरो जेसेबां जोंनि बे डिस्ट्रिक्ट दङ बिथांमोनजों जोङो दिनै ज' मोनसे नैबे चिरां डिस्ट्रिक्ट नैबे मोनसे कमिटि हलाव जोङो जिरायनानै दिनै मोनसे गोथौयै जोङो मुंख्लं न'खर गारजेनफोरजों जोङो सावरायनो जोङो ज' जादों आरो बे सावरायनांगौआनो जोंहा जाहैदों दिनै जोंनि जे मुंख्लं जानानै थांनाय बिनि फारसे जोङो दिनै गोथौयै साफ्रोमबो दिखार नांनानै नेनानै दङ नाथाय जोङो दिनै मोनथाय जोङो जे बेफोरखौ जों मोननो हायाखै दा बेनिखायनो जों बयबो मानसियास न'खरफ्रा गाहाब्रायनायनि जुनै दिनै जोङो सरखारनिसिम मोनसे जों आपेल खालामनो थाखाय दिनै जोङो बेवहाय ज' जथुमनाय जादों दा बे जाहैबाय जेब्ला 2020 जानुवारि 27आव जे पिस एकर्ड जादोंमोन बे पिस एकर्डजों लोगोसे दिनै साफ्रोमबो मुंख्लंफोरनि न'खराव 5 लाख थाखा होनांगौ खोथा मोनसे सुक्तिबो दंमोन नाथाय दिनै जों बेखौ दिनैसिमबो मोननो हायाखै आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै बेबायदिनो मुंख्लं न'खरावहाय माने साख्रि फर टारगेट होनायनि खोथा बार प्रमद सारमोना बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो जोङो बेखौबो जोङो दिनैसिमबो मोननो हायाखै दा बेनिखायनो जों दिनै जोंनि मुंख्लं न'खरनि मानसिफ्रा सोरबा बोराय बुरै जानानै नेनानै दं मोदै गनानै दं आरो सोरबा बोराय बुरै जानानै फिसानि थाखाखौ माला मोनगोन नेयै सोरबा थैनानै थांबावबाय सोरबा फिसानि थाखाखौ नेयै मोननो हायाखै मोदै गनानै दं आरो सोरबा थैनानै थांबाय बेबायदि जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै बे 2.5-3 बोसोर फैबाय बिटिआर एकर्ड जानानै नाथाय दिनै बे मुंख्लंफोरनि जे मोनथाय 5 लाख थाखा बेखौ मोननो हायाखै आरो बेजों लोगोसे जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै गोबाङानो मुंख्लं जानानै थांबाय दा बेनिखायनो दिनै जोङो अल आसाम आरो बिटिआर आरो आउट बिटिसि जोङो ज' जानानै जोङो दिनै मोनसे सावरायनो गोनां जादों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे थिरांथा लानाय जादों दिनै जोंनि नैबे सावरायनायनि गेजेरजों नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों दिनै सारमोननिसिम गंलायै आरो गोरायै खावलायनाया बेनो जे जोंनि जे मोनथाय मुंख्लं न'खराव 5 लाख थाखा आरो लोगोसे फर टारगेट साख्रि बेखौ गोख्रैनो सोसननांगौ बा गोख्रैनो मावनानै होनांगौ आरो बे खामानिफोरखौ मावाब्ला जोङो दिनै बेबायदिनो बे सेप्तेम्बर मासनि लास्ट जोङो मोनसे धरना लागोन आरो जोङो बेबायदिनो गासै डिस्ट्रिक्टआवनो जोङो धरना खालामगोन आरो जोङो दिनै गासै डिस्ट्रिक्टआवनो जोङो मोनसे डिस्ट्रिक्ट दागासिनो दङ आरो बेनि गेजेराव जों सेन्ट्रेल कमिटि दागोन आरो जोङो बेबायदिनो जोङो जोंनि मोननांगौफोरखौ मोनाब्ला जोङो जिरायनानै थानाय नङा जोङो सोमावसारबाय थानाय जागोन दा बेनिखायनो अननानै जोंनि हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम खावलायनाय आरो प्रमद सारनिसिम खावलायनाय आरो गबिन्द सारनिसिम खावलायनाय आरो फेरेंगा सारनिसिम खावलायनाय जाहाथे जोंनि बे दिनैनि बे चिरां डिस्ट्रिक्ट बे मा होनो रुनिखाथा मोनसे सामथाइबारि मोनसे कमिटि हलाव जोङो ज' जानानै जोङो बे प्रेसिडेन्टनि दुवारै सारमोननिसिम गंलायै खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनि बे प्रेसिडेन्टनि गेजेरजों जोंनि बे मुंख्लं न'खरफोरनि गासै जानानै बे मिडिया प्रेसमिटखौ होनायनि गेजेरजों जाहाथे सारमोना दाम होयो खोनासङो आरो जोंनि रिप्लाइखौ होयो आरो जोंनि बे मावनांगौफोरखौ जाहाथे थाबैनो मावनानै होयो मानोना दिनै जोङो बुंनो हायो मानोना दिनै जोंनि सोरनिबा फिसा सोरनिबा फंबाय सोरनिबा फिसाय बेफोरबायदि जोंनि मानसिया हारिनि थाखाय आन्दलनाव जिउ गारनानै थांबाय आरो दिनै बे बिथांमोननि हारिनि थाखाय जिउ गारनायजों बिथांमोननि थैजों दिनै बिटिआर सुक्ति जादोंमोन आरो दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंहा सान्ति जानांगौमोन नाथाय दिनै जोङो बे रोखोम सान्तिखौ दिनैसिम जोङो मोननो हायाखै मानोना बे सान्तिखौ मोननांगौब्ला दिनै
जे मुंख्लं नखर 5 लाख आरो फरगेट टारगेट आरो बेजों लोगोसे जायफ्रा एक्स एनडिबि माखासे 4 लाख खरि मोननांगौ दङ बिथांमोनाबो मोननो हायाखै जाहाथे बिथांमोननोबो थाबैनो बे 4 लाख थाखाखौ मावफुंनानै होयो बेनि थाखाय गंलायै सरखारनिसिम खावलायनाय थाबाय जाहाथे बे जोंनि खावलायनायखौ मानियाब्ला जोङो बेबायदिनो गोरानिफ्राय गोरा जोङो रासिन जोङो जोंनि जे एसोसिएसन जोंनि बे माथियास फेमिलिखौ लानानै जोङो फोसावसारलांनायखौ जोङो आखायाव लानाय जाबाय दा बेनिखायनो सारमोननिसिम गंलायै खावलायनाय जोंनि बे प्रेस मिटनि गेजेरै जाहाथे जोंनि बे प्रेस मिटनि बुंनाय बाथ्राफोरखौ जाहाथे मान सनमान होनानै आरो जायफ्रा जिउ बावलांबाय बिथांमोनखौ मान सनमान होनानै आरो जायफ्रा दिनै मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोनखौ दिनै सिगाङावनो मान सनमान खालामनांगौमोन मुंख्लं नखरावनो सिगांनो होनांगौ खोथा होदोंमोन 5 लाखखौ आरो फरगेट टारगेट साख्रिखौ होनायनि खोथा होदोंमोन नाथाय जोङो दिनै नुनो मोन्दों दिनै गोबांथार बेबायदिनो साख्रिनि बेलायाव गोबांनो इन्टारभिउ जागासिनो दङ नाथाय दिनै माखासे एनडिबि फोरनि साख्रि होनांगौ बिनि थाखाय जेबो दिनैसिमबो सावरायाखै आरो मुंख्लं नखरफ्राव जे फरगेट टारगेट साख्रि मोननांगौ बिनि थाखाय सावरायाखै आरो जे 5 लाख मोननांगौ बिनि थाखायबो दिनैसिमबो सावरायाखै जाहाथे सारमोननिसिम गंलाय खावलायनाय बे गासैखौ जाहाथे गासैनो मावफुङो आरो बेजों लोगोसे बै जोंहा सनितपुर बिश्वनाथ बिथांमोननि जे बिटिआरआव हाबाखै बिथांमोननि एरियायाव 537 जन जिउ गोमादों आन्दलननि गेजेरावहाय दा बेनिखायनो बिथांमोननि बे सनितपुर धेमाजि बेखौबो गोख्रैनो बिटिआरआव सोसननांगौ होननानै दिनैनि बे मिडियाजों सारमोननिसिम गंलायै खावलायनाय थाबाय आरो बेखौ मावफुङाला गोरायैनो गासै ग्रुपआनो गसंनानै धरना खालामनो दावराव खालामनो बेबायदिनो आवगायबाय दा बेनिखायनो सारमोननिसिम गंलायै खावलायनाय जोंनि बे बुंनायखौ जाहाथे थाबैनो मावफुङो आं बेखौनो बुंनानै जोंनि नैबे माथियास एसोसिएसननिफ्राय सरखारनिसिम मोनसे खावलायनाय मानोना जेसेबां बड'लेण्ड सोरजिनायाव बड'लेण्ड सोमावसारनायाव एनडिबि मुङाव बा एनडिबि बिथांमोना मुंख्लं जानानै थांबाय बिसिनि थाखाय मोनसे जोंनि बे जिखुनु जायगायाव मोनसे बेबादिनो गासै एनडिबिफोरनि मुंख्लंखौ मोनसे खाम्फा बानायनो थाखाय सारमोननिसिम गंलायै खावलायनाय आरो बे जिनिसखौ मावफुंनांगोन मावफुंथारनांगोन आरो बेखौ मावफुङाब्ला जों जिरायना थानाय नङा दा बेनिखायनो सारमोननिसिम खावलायनाय जोंनि जे बिपिएफनि आमोलाव जे बिएलटिफोर जेसेबां मुंख्लं जानानै थांदों जेरै देबोरगावआव मोनसे मुंख्लं बेबायदिनो लुफुंनानै दोनदों बेबायदिनो जोंनि नैबे बिटिआरआवबो जेसेबां एनडिबिनि मुङाव मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोननि मुङै मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननांगौ होननानै दिनै सरखारनिसिम गोरायै खावलायनाय थाबाय